जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ क्लिप देखायगोनसै आं बेनि उनाव बाथ्राफोरखौ बुंगोन सिरियासलि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट बा नायनो हागोन किन्तु बाथ्राया जोबोद सिरियास आरो नायग्रोना लागोन भिडिअखौ মই প্ৰতিগৰাকী অসমীয়া আৰু ভাৰতীয়ক অনুৰোধ কৰিম নিজৰ মাটি কেতিয়াও অচিনাকি মানুহৰ হাতত বিক্ৰী নকৰিব এই মহা সংকল্প আমি 10 ডিসেম্বৰৰ দিনটোত ল'ব লাগিব দ্বিতীয়তে আমাৰ ব্যৱসায় আমাৰ অনুষ্ঠান আমাৰ প্ৰতিষ্ঠান আমি কিয় বেলেগক চাকৰি দিম আমি কিয় অচিনাকি মানুহবিলাকক মাটি আনিম আমি সংকল্প ল'ব লাগিব মোৰ খেতিত মই নিজে খেতি কৰিম মোৰ বাগিচাত মই নিজে শস্য উৎপাদন কৰিম মোৰ বাগিচাখন মোৰ খেতি পথাৰখন আন কোনোবাই আহি চহাব আৰু আমি তাক মানি লম এই নীতিৰ আমি পৰিৱৰ্তন কৰিব লাগে কাৰণ তেওঁলোক মাটি চহাবলৈকে নাহে তেওঁলোকে মাটিত চিৰস্থায়ীভাৱে থাকিবৰ কাৰণে আহে এবছৰ মাটি চহাব দুবছৰ মাটি চহাব তৃতীয় বছৰৰ দিনা কব এই মাটিৰ ময়ে মালিক গতিকে এই মাটিৰ পৰা আপুনি আঁতৰি যাওক সেই কাৰণে আমি নিজে খেতি কৰিম কোনোবাই আমাক আহি খেতিত সহায় কৰিব নালাগে আমাৰ মহানগৰ নগৰসমূহৰ দোকানবিলাকক আমি আমাৰ যুৱক যুৱতীক কামত ৰাখিম আমাৰ ফ্লাইওভাৰ ফুটপাথত অচিনাকি লোকক আমি ব্যৱসায় কৰিব নিদিও আমাৰ যুৱক যুৱতীয়ে তাত ব্যৱসায় কৰিব তেনে সংকল্প আমি 10 ডিসেম্বৰৰ দিনটোত ল'ব লাগিব নহলে আমাৰ জাতিটো কেতিয়াও বহুত দিনলৈ জীয়াই থাকিব নোৱাৰে আমাৰ জাতি জীয়াই থাকিব লাগিব অসমীয়া জীয়াই থাকিব লাগিব আৰু অসম আৰু অসমীয়া যদি আমি জীয়াই থাকিব লাগে আমি নিৰন্তৰভাৱে সংগ্ৰাম কৰি যাব লাগিব 860 গৰাকী শহীদৰ কেঁচা তেজক মনত পেলাই আমি যতে যেনেকে পাৰো আমি জাতিটোক সুৰক্ষিত কৰাৰ বাবে চেষ্টা কৰি যাব লাগিব नुखाबाय भिडिअ क्लिपखौहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों तारमाने जोंनि आसामखौ रैखाथि होनांगौआ माने थानसै बेजों लोगोसे जोंनि बिटिसि आं स्पेशली बांसिन बुंगोन बिटिसि नि बाथ्रा बे हेमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाय बाथ्राखौ आं रेफारेन्स लानानै तारमाने हा बायनाय आरो फाननाय मेनलि बाथ्राया जाबाय मा हा बायनाय आरो फाननाय बेनि सायावसो सोनारो नालाय सोरबाया मानसिखौ सिनाया हसिया हा फानसै बावसोर बिसोर थाफैनोसै आरो बेजोंनो गोबां मानसि थाफैफिनसै बेयावनो थाफैनानै बिसोर बिजनेस खालामफैनोसै मानसिफ्रा पपुलेसना एरनोसै आरो बिदिनो आरो गुबुन दाबसेयाव बिसोर हा बायबावसै बिदिनो बिसोरनि पपुलेसना एरलाङो थारमाने बिसोरनि मानसिफ्रा बिदिनो चेन सिस्टेम एरलाङो आरो दा जोंनि मानसिफ्रा हा माने फाननायाबो बेबायदिनो दाउल गैया बेजों लोगोसे जों स्पेशली जों हिन्दु मानसिफ्रा जों बिनि सायाव एसे गरा जानांगौ आरो खोब सांग्राङै जोङो सानै हयै हाफोरखौ फानोबा मोजां आरोखि जोंनि हिन्दु मानसिफ्रा खारन दिनै आसामखौथ' बासायनो हानांगौआ थांखासै बे त्रिपुरा जानो थांगासिनो दङ सेकेन्ड त्रिपुरा आरो फारसेथिं आसामावनो थांखाबाय दे जायनि फलाव दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों गाव जेसेबांसिन आसामनि चिफ मिनिस्टार जागोन अब्लासिम न्याया सान्थि गैया होननानै बिथाङा बुङो दा बेबायदियैनो जोंनि बिटिसिखौ नायहरदो दाना जोंनि बिटिसिआव बुंनो थाङोबा जोंनि बिटिसिआबो दिनै मन'ग्लाब जानानै थांगासिनो दङ बिटिसिआ बैसोरनि आथिं सिङाव थांगासिनो दङ जायखौ जों सारायमाय गैयैफोर होननानै बुङो दा बिथांमोना दिनै जोंनि जायगायाव लोब लोब थांदों थाहैदों जायफोराव मोनसे आयेन खानानै होनाय दंमोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लक होननाय बे ट्राइबेल बेलाव बिसोर थाबाय दा ब्लकआवबो बिसोर थाबाय दा बिसोरखौ बै समावनो थाजेननाय समावनो सिगांनिफ्रायनो जे सरकारफ्रा माने बिसोरखौ होखारनाय खामानिफोरखौ मावाखै बा बिसोर थानाय जायगाफ्राव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलफ्राव माबा मोनसे सरकारि अनुष्ठानफोर लाबोनानै बे फसंथान खालामाखिसै जुदि बिथांमोनखौ जुदि मोनसेल' राहा दंसै दा होखारनांगौबा बिसोर थानाय जायगाफ्राव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हाखासै नालाय बिथांमोनहा जयग'था नंखाया दा बिनिखायनो बिसोरखौ बिनिफ्राय खारहोनानै बाहाय मोनसे इन्डास्ट्रिफोर लाबोनांगौ बा सरकारि माखासे अफिसफोर बाहाय लुनानै दोननांगौ आरोखि जुदि अब्ला हाया अलरेडि माने अकुपाइड जागोन सरकारनि आखायाव थागोन अब्लानो जेब्लानाखि सरकारा नांगौ अब्लानो बेखौ माबा मोनसे अफिस खामानिफ्राव मावनो हागोन आरोखि खामानिफ्राव
बाहायनो हागोन बे हाखौ दा बेबायदि जोङो फर्मुलाजों जोङो थाङाबा बिटिसिखौ एकदमबारे रोखाखा जिबनाव बासायनो हाया बिटिसिआ बिसोरनि आखायाव थांगासिनो दङ मानोना बिसोरो गावजों गाव बिराद कपारेसन होलायो मदद होलायो दिनै सासे मानसि थाफैगोन दिनै सानै मानसि थाफैगोन बाव नोंनि बाय बाहागि मुग थुमुग होननानै बिसोर थानो सुजुग आरो सुबिदाखौ होयो बिदियावनो बिसोर थालाङो दा बेनिखायनो जोंनि बिटिसिनि खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाबो बेनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ आरो बिटिसि खुंथाया फुरा माने रल लानो हायो मानो रल लानो हायो होनना बुङोबा बिटिसिनि आखायाव मा दं नोङो थाखा दं फैसा दं आरो पुलिस प्रसासन दङ दा नोङो सरकारनिफ्रायसो बेखौ जों इनभेस्टमेन्ट खालामोब्ला बाहाय खुनु दाङाबाजिनि बाथ्रायानो फैया माने सरकारासो मावदों बेखौ दा सरकारा आयेनजों खामानिफोरखौ मावनो हानांगौ आरो नैबे समावनो जोङो मावनानै लाखायाबा 10 बोसोर 15 बोसोरनि उनाव नायबानो जाबाय बिटिसिआव मा महर लागोन जोङो माइनरिटि जानो थांगासिनो दङ मिथिबायना जायफोरखौ जों माइनरिटि बुङो बिसोरसो दिनै मेजरिटि जाबोबाय ओमफ्राय जों बिटिसिआव जों माइनरिटि जागोन अब्ला बिथांमोनजों जोङो जोंनि हाफ्रा गासैबो जों सेग्लाबना लाजोबजागोन बे समाव बुंनाय बायदि जे जोंनि दैमालु बिर जोहोलावआ बुंदों होननाय बायदि बाथ्रा बर'फ्रा गावजों गाव खौसे गैलायनि एना एनिनि थाखायनो सोरबा सासे देरनाय सोरबा सासे माबाखौ नायनो हायिलायनि थाखायनो आरो सोरबा सासे मोजां सानलायनाय बेफोरखौ बुजिस्लाबनो हायिनि थाखायनो हाजो खर'आव खारखो थैजोबनांसिगोन होननाय मोनसे बाथ्रा दैमालुआ साव होलांदों होननाय बाथ्रा दा जोङो बिदिनो जों दा खारहोगासिनो दङ खिन्थु बिसोर जोंखौ नारगासिनो दङ माने होननानै बुङोब्ला थारमाने जोङो ओरैबायदि जाबाय दा जोङो दा हादान गोदान सिफायसो जोङो थांगासिनो दङ जोङो जेनेबा हाजोसिम मोनहैबाय हाजो सेरसिम जों सौहैबाय खिन्थु ओरै आफांनिफ्राय बिसोर जोंखौ नारखोगासिनो दं थारमाने अब्ला सिन्था खालामना नायदो बिटिसिआ सोरनि आखायाव थांनो नागिरगासिनो दं ओंखायनो जोङो बिटिसिखौ जोङो रैखाथि होनांगौब्ला बिटिसिखौ जोङो जुदि सेफटि खालामनो गोसोब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेरैबायदि बाथ्रा बुंदों दा बेबायदिनो जोंनि बिटिसिआबो इनिसियेटिभ लानांगौ आरो जोंनि बे जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव गोलैनाय हाफोरखौ रैखाथि होनोब्ला बैफोर जायगाफ्राव बैफोर हाफ्राव माखासे इन्डास्ट्रिफोर माने फसंनांगौ थारमाने इन्डास्ट्रिफोर फसंनानै बेखौ रैखाथि होनायनि लामाखौ लानांगौ होननानै आं सानो आरोखि बे आंनिफ्राय आपिल खालामबाय बिटिसि खुंथायखौ जाय सासन खालामदों बिथांनिसिम